बिथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। मोनाबिलि जालायबाय, सानफ्रोमबो एखे खामानि, उफाय गैया, सानावबो बेनो हरावबो बेनो जोंना रिहार्सेल टाइम दा। नोंथांमोननो आं मोजां कन्टेन्ट लानानै जार्नि भिडिअ'आनो जा माबा मोनसे मोजां कन्टेन्ट खालामनानै जेबो भिडिअ होनो हाथ'ला, उनावफोर नाजानोसै होलांबाय थानो। बेखायनो आं जा खालामो, जा मावनो सानदों बेखौनो माने एसे सेयार खालामलायबाय आरो रायलायनायनि गेजेरजोंनो। दाथ' जों रिहार्सेल थांसिगोन। एकदम माथो आंना जाला, माने 9 days जाबायमोन जों आङो गुजुनाय लोमजानाय गगा मोननाय बिब्दिनो मुलि जाबायबो खाथिथाराखैमोन। होमबाबो मैया सानसे एसे मोजां मोन्दोंमोन, खिन्थु आं न'आव थांब्रबबाय। मानो होनबा जोंना समाबो गैथारला, 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो श' दङ। बेखायनो जाबायदि आंनो आउट ड्रेस नांगौ बा दख'ना नांगौ, जिखिनि श'आव नांगौ बा जार्नियाव नांगौ बेखिनिखौ आङो, जिखिनि आंनो जगाल बुस्थु नांगौमोन बेफोरखौ आं न'आव थांनानै लाना फैखाबाय मैयायो। आरो न'आव थांबाय, दै सोलायनाय जालायबाय। बेयावथ' जोङो खमैबो 2 मासानो जानोसैमोन, एसे एडजास्ट जाहांबायमोन बेयाव। आरो न'आव थांलायबाय, दै गुसु लोंलायबाय बार जानायजों, गोदनाया बारा जालायबाय। नै दा आरो बिदिनो गाबनो ओंखारा गारा गाबलायदो, मिनिनो ओंखारा गारा मिनिलायदो, दा एक्टिं खालामलायदो। श' बानायबाय थानाय जायो, रेस्ट गैयाना, गोदनाया बांसिन हब्रासिन बायनाय खस्थ' मोनदों आरो। उफाय गैया, आं दिनैनिफ्राय दै गुदुं लोंनोसै, दै गुदुं लोंनो बायो, खिन्थु दिनैनिफ्राय लोंनोसै आरो। थांनायनि सिगां जों जायनि न'खराव थायो आयंमोनहा माने बुहुद अनो आरोना। जोंहाथ' जेनेबा फुङाव ओंखाम जानायाबो बिदिनो सानजौफुनि 1टा 2टा बिब्दि जायो, हरनियाबो जेनेबा हरनि 12टा 1टा बिब्दि जायो। रिहार्सेल दोनखांनायनि उनावसो जानाय जायो नालाय। माथोआ बारा स्पस्त'आनो जाला आंना। बेनिफ्राय दा ओंखामखौथ' उखैखायो जोङो, आयंआ जोंनो गावसोर जि जायो बेखौ दोनो आरो। दा आयंआ होनदों, दाउ बेदर संदोंमोन आरो आयंआ दोनदोंनो, जों दा रिहार्सेल थांनायनि सिगां एसे एसे जालांनोसै आरो आयंमोननाव। ओंखाम उखैगोन, एसे जालांखाबाथ' उखैला, आरामसे रिहार्सेल बानायबाय थानोसै आरो। देहायाबो मोजां नङा, ओंखाम एसे जानानै मुलि जाना थांनोसै, नङाबा दा रिहार्सेल खालामनो हानाय नङा। नोंथांमोनहाबो नायफालांबाय थादो। फैद' ओंखाम जानोसैसो। ओंखाम फुरा जानोसै रा। नाजों थास'। गाइखेरसो ओंखाम। लोमजानाय गगा मोननायनि पिल जाखा आरो। जागोन ओंखाम जानोसै, रेस्टुरेन्ट दंखायो। दै गुसु आरो दै सोलायना लोंबाय नालाय, दै सोलाय सोलाय लोंबाय नालाय।